जोबोद रंजानाय मोनदों। दिनै बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननि 106थि जे बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमानि गेजेरावनो बिथांमोना बर'नि सोमावसारग्रा आफादफोरखौ लेंहरनानै दिनै बिथांमोना फेलिसिटेसन होदों। बिनि थाखाय आङो बर' बेप्टिस्ट कन्भेन्सनखौ साबायखर बावदों। थांनाय गोलावथार समाव बयबो बर'नि गासै धोरोमनि सुबुं बर' रायजो राजाफ्रा जिहेतु सोमावसारनायाव बाहागो लाबोबाय, कन्ट्रिबिउसन होबाय, बिनि थाखाय जोङो बयखौबो साबायखर बावदों। आरो उननि समावबो जों जाहाथे गासैबो बर'फ्रा ज' जानानै बर' हारिखौ जौगाखांनायनि थाखाय जों जेन' हाबा मावलांनो हायो, हारियाव गोजोन आरो खौसेथि जेन' जोङो गायसननो हायो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों गासैबो बर' रायजो राजाफोरखौ जोङो खावलायगोन जाहाथे जोङो हारियाव खौसेयैनो जोङो थानानै गोजोन खौसेथिखौ जों लाखिनो हायो आरो बर'नि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनो जेन' हायो। बिनि थाखाय जों गासैखौबो खावलायगोन। थांनाय जे 3थि एकर्ड, बे एकर्डआव मोनसे कमिसन दानायनि बाथ्राखौ सरकारा गनायथि होदों आरो बे कमिसननि गेजेरजों जों दुलाराय बर' फरायसा आफाद, NDFB आरो जेसेबां सोमावसारग्रा आफादफोर दं, जोंनि जे प्रप'ज एरिया, बे एरियाफोरखौ एग्जामाइन खालामनाय जागोन। आरो सिगाङाव जेरै रेभिनिउ भिलेजनि कनसेप्ट होननाय जादोंमोन, नाथाय एबारनि जे सुक्ति बेवहाय रेभिनिउ भिलेज बा बेबायदि फरेस्ट भिलेज होनलायलायनाय बेबायदि कनसेप्ट गैया। बेयाव बड' एरिया आरो ट्राइबेल एरिया होननाय जादों। बिनिखायनो जोङो गोरलैयै दिनै बिसास खालामनो हायो जे जिहेतु बड' एरिया होननाय जादों, बे रिजार्भब्लाबो, बेयो बालाहामाब्लाबो, बेयो हाग्रा बंग्राबाबो जिहेतु बर' एरियायाव गोग्लैयो, ट्राइबेल एरियायाव गोग्लैयो। बिनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद एबा जोंनि सोमावसारग्रा जि आफाद, बे आफादा जिखौ जों प्रप'ज खालामदों बेसिम सौहैगोन, बेखौ जों रोखायै बुंनो हायो। फैगौ 7 अक्ट'आव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा क'क्राझाराव फैगोन, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गल्डेन जुबुलि जोङो खुंदोंमोन। क'क्राझारनि गोदान जि फ्लाइअभार, बिनि साखाथियाव जांख्रिथाय फोथाराव बे हाबाफारिया जागोन। बे हाबाफारियाव गासै बर' रायजो राजाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो हांख्रायदों। जिहेतु देशनि जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङानो फैगोन आरो बे एकर्डखौ बिथांनि दिनाव जिहेतु खालामनाय जाबाय, एकर्डनि दफाफ्रा जिहेतु मावफुंजानांगौ, बिनिखायनो बिथाङा रोखायै BTRनि सोमोन्दै बुंफैगोन। बिनिखायनो गासैबो बर' रायजो राजाफ्रा बे हाबाफारिखौ मदद खालामो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो मुभमेन्ट ग्रुपनि जानानै आं खावलायबाय।